खुलुमबाय दिनै 3 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो नोंथाङा जुदि एसबी बड' निउज चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो दिनै ओनसोलारि बन्द फोसावदों जाबाय थानाय आसाम साहित्य सभाजों लोब्बा लाखिनानै दिनै लखिमपुराव ओनसोलारि बन्द फोसावदों लखिमपुर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना 76थि आसाम साहित्य सभाया लखिमपुरनि नारायणपुराव थांनाय 31 जानुवारिनिफ्राय खुंजादोंमोन आरो गाबोन अदेबानि 4 फेब्रुवारियाव जोबहैगोन बेनिखायनो बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनैनि सानाव ओनसोलारि बन्द फोसावदों नाथाय बे बन्दनि गेजेरजों फरायसालियाव जाबाय थानाय आनजादफोरा जेबो गोहोम गोग्लैनाय नङा आरो थि जाखानाय सोरखारि डिउटि एबा प्रग्रामाबो जेबो गोहोम गोग्लैनाय नङा नोंथाङाबो उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जुलि खालामदोंमोन नामा जुदि जुलि खालामदोंमोनब्ला जोबथेसालियाव थांनो थाखाय जानजि खाफ्रादो थांनाय 7 बोसोरनि गेजेराव उन्दै बैसोआव जुलि जानाय केसजों लोब्बा थानाय दासिम 12,000नि गोबां केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो केस रेजिस्टार खालामनाया बांलांबावगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया थांनाय 7 बोसोरनि गेजेराव उन्दै बैसोआव जुलि जानायफोरनि मादाव हौवा गोदानफोरखौ हमनाया रायजोआव मैयानिफ्रायनो जागायजेनबाय आरो रोजा रोजा फिसायफ्रा दा हमजालांसिगोन होननानै फोरमायथिदों मख'नो गोनांदि आसामनि धुब्रियावनो बयनिख्रुइबो बांसिन उन्दै बैसोआव जुलि जानाय जाथाय जादों गासै 370 केस रेजिस्टार दासिम जाबाय धुब्रि जिल्लायाव उल्था फारसेथिं हाइलाकान्दियाव बयनिख्रुइबो खमसिन मोनसेल' केस रेजिस्टार दासिम जादों बेनि अनगायैबो चिरां जिल्लायाव 54 केस उदालगुरियाव मोन 235 केस क'क्राझाराव 204 केस बाक्सायाव 153 केस बरपेटायाव 81 केस बिश्वनाथाव 98 केस बङाइगावआव 123 केस सनितपुराव 60 केस रेजिस्टार जाबाय बेनि अनगायैबो केस रेजिस्टार खालामनाया बांबावगोन होननानै फोरमायथिदों उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे गोख्रों थांखिखौ लादों आरो आसाम सरकारनि बे थांखिजों रोजा रोजा फिसायफोरा आसाम पुलिसजों हमजागोन नाथाय जायफोरनि फिसाया हमजागोन बिथांमोननि बिसि आरो फिसाफोरा मा जागोन उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि थाखाय फिसाया हमजायोबा बिथांनि बिसिजों लोगोसे फिसाफोरनि बिबानखौ सोर लागोन बेबो मोनसे सोंथि मख'नो गोनांदि उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि दायाव नगावनि असि मनज राजबंसीनि दैदेननायाव नगाव जिल्लानिफ्रायनो 45खौ दासिम हमनायखौ मिथिनो मोननाय जादों मरिगावआव 2खौ हमबाय बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो हौवा गोदानजों लोगोसे पुजारी आरो नखरनिफोरखौ हमनाया जागायजेनबाय मख'नो गोनांदि हौवा गोदानजों लोगोसे मुल्ला काजी आरो पुजारी जाय उन्दै बैसोआव जुलि जानायफोरखौ थुलुंगा होदों बिथांमोनखौ थांखिनानैनो हमनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुबुन गुबुन आफादफोरा चिरां जिल्लायाव होस्रांजानाय बर' सुबुंफोरखौ खौरां लाहैदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनिफ्रायबो खौरां लाहैदों आरो थासारिखौ नुनानै दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनिफ्राय अनजालि दैमारि बिथाङा फोरमायथिदों दि फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006नि बायदियै ट्राइबेल सुबुंफोरा हाग्रा ओनसोलाव थानो मोन्थाय दङ मानोना ट्राइबेल सुबुंफोरा हाग्राखौ जेबो खहा खालामा आरो बे खोथाखौ गनायनानैनो बे एक्टखौ बानायदों बेनि अनगायैबो बिटिसि 6 शिड्युलनि ओंथियानो जाबाय ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनो थाखाय बानायनाय ओनसोल नाथाय 6 शिड्युलाव जोंनि बर' ट्राइबेलफोरानो मानो रैखाथि गैया होननानै बुंथियो अनजालि दैमारिया बेनि अनगायैबो बिटिसि 6 शिड्युलाव बिटिसि सरकारा गावनो सासन खालामनो हायो आरो गावनि सुबुंखौ रैखाथि होनो थाखाय आयेन बानायनो हायो बिटिसि सरकारा बिटिसि एसेम्ब्लियाव एक्ट बानायनानै लानो हायो नाथाय दिनै बिटिसिनि मोनजिद' बिफानखौ आसाम सरकारा लांनायनि उनावनो आसाम सरकारासो थोंजोङै अर्डारफोरखौ हरदों आरो बिटिसिनि मोनजिद' बिफानखौ आसाम सरकारनो हरनायनि फिथाइखौ दिनै नुनो मोनबाय होननानै बुंथियो डक्टर अनजालि दैमारिया बेनि अनगायैबो इएम रनजित बसुमतारीखौबो गनायथि होनायखौ माखासे डकुमेन्टआव नुनो मोननाय जादों होननानै फोरमायथियो अनजालि दैमारि बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावोदि बे ओनसोलखौ सार्भे खालामनो थाखाय रायजो राजाफ्रासो खावलायदोंमोन बेनि उनाव इएम बिआर फेरेंगाया डिएफअखौ बिथोन होदोंमोन आरो डिएफअआबो
सार्भे खालामनानै बियार फेरेंगा बिथांनो गथायदोंमोन। बेनि उनाव बे हायावनो थानो थाखाय आरो बिफां लाइफां गायनानै लानो थाखाय रायजो राजाफोरखौ बुंथि फैदोंमोन होननानै फोरमायथियो अनजालि दैमारिया। नाथाय बेनि उनावबो होस्रांनाय हाबाफारिया जादों। होस्रांनो नटिस हरनायाव गोदानै थाफैनाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय मख'नाय दं, नाथाय बिथांमोना गोदान थाफैनाय नङा होननानै फोरमायथियो अनजालि दैमारिया। लोगोसे खावलायहरबावदोंदि दाबो सम दङ, गावनि फिसाफोरा एसेबां सम जिउ बावनानै बर' रायजो राजाफोरा खस्थ' खालामनानै आरो बर'नि आफादनि दैदेनगिरिफ्रा एसेबां खस्थ' खालामनायनि उनावबो गाव गावनि मानसिनिनो न' बांखौ सिफायबाय। बेबायदि गोहोखौ लानानै मा मुलाम्फा होननानै बुंथियो अनजालि दैमारिया। बेनि अनगायैबो बे ओनसोलावनो गोदान गोदान दंफां दानायनि सायावबो बिथाङा बुंथियो दि बे दंफांफोरखौ होस्रांजानाय बर' सुबुंफोरा दानाखै। बे गेदेर गेदेर दंफांफोरखौ थिखादारफोरासो दानदों आरो दैदेनगिरिफ्रा गनायथि होदों आरो मुलाम्फाखौ राननानै लादों होननानै बुंथियो अनजालि दैमारिया। मानोना होस्रांनायनि साननै उनावबो बे ओनसोलाव दंफांखौ दानदों आरो दंफां दानग्रायाबो हमजादों होननानै फोरमायथियो अनजालि दैमारि बिथाङा। गावनि बिफायानो फिसाज्लाखौ बुथारदों। धोरोमनि मोनसे सभायाव थांनायनि उनावनो 7 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्लाया गोमानानै दंमोन। दा गोथै देहाखौ मोननो हाबाय आरो फिसाज्लाखौ बुथारनायनि दायाव बिफाजों लोगोसे बिमाखौबो हमदों। बे जाथाया बङाइगावनि लिंगदबायाव जादों। बिफानि मुङा मुस्लिम उद्दिन आरो फिसाज्लानि मुङा इक्रामुल हक, 7 बोसोर बैसोनि। फोरमायथिनाय बायदिब्ला मुस्लिम उद्दिना इक्रामुल हकनि असे बिफा नङा, अदेबानि नैथि बिफा। धोरोमनि मोनसे सभायाव जयै थांनायनि उनावनो गोमानानै दंमोन 7 बोसोर बैसोनि इक्रामुल हकआ। दा बिथांनि गोथै देहाखौ मोननो हानाय जाबाय आरो फिसाज्लाखौ बुथारनायनि सन्देहआव बिमा आरो बिफाखौनो हमदों बङाइगाव पुलिसा। बेराफारसेथिं दायनिगिरिखौ फासिनि साजा होनो थाखाय दाबि खालामदों आमसुजों लोगोसे रायजो राजाफोराबो। बे जाथायनि अनगायैबो बङाइगावआवनो मोनसे गिथावना जाथाय। सिनाय मोनै दुथांफोरा बिब' आरो फंबायखौ बुथारनानै गालांदों। बे गिथावना जाथाया बङाइगावनि दुर्गामारियाव जादों। रिपर्टनि बादिब्ला माखासे सिनाय मोनै दुथांफोरा फैनानै फिर'जा बेगम आरो आजमल शेख बिथांमोननि सायाव गाग्लोबदों आरो सानैखौबो खेबसेयैनो बुथारनानै गालांदों आरो न'नि उनथिं गारनानै गालांदों। बिथांमोननि गोथै देहाखौ मोननो हादोंब्लाबो दायनिगिरिखौ दासिमबो हमनो मोननाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। एबसुआव थानाय समाव प्रमद बर'खौ जोबोद गोहोगोरा दैदेनगिरि सानदोंमोन, नाथाय बिथाङा एसेबां गाहायाव गोग्लैगोन एबा सोरनिबा इसारायाव दि मोसागोन बेखौ लानानै लाजिनाय मोन्दों होननानै बुंथिदों भटार पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि रुनिकाटा रेन्ज हाग्रा ओनसोलाव बर'फोरखौ होस्रांनायखौ लानानै भटार पार्टी इन्टारनेशनेलनि खौरांगिरि मेल। भटार पार्टी इन्टारनेशनेलनि दैदेनगिरि ललित पेगु आरो उमेश ब्रह्म बिथांमोनहा बे खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै बुंथिदों दि बर' ट्राइबेल सुबुंफोरखौ होस्रांनायखौ लानानै थाबैनो बिटिसि सेक्रेटारियेटनि मोखाङाव सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि प्रमद बर'आ बेटारि गैयै रिमट बायदि सासे दैदेनगिरि। प्रमद बर'आ बर'नि सायाव जि इनाय खालामबाय, बेनि थाखायनो चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला भटार पार्टी इन्टारनेशनेल कमिटिया गोख्रै जथुम्मा खुंनो गोनां जादों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो प्रमद बर'खौ दाहाल बानायनानै आसाम सोरखार आरो भारत सोरखारा ट्राइबेल सुबुंफोरनि सायाव जि आखाइ होदों बेयो मोजां इसारा नङा होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों ट्राइबेलफोरनो हानि मोनथाय होनो नागारै ट्राइबेलफोरखौ हानि मोनथायनिफ्राय गोजानाव दोननाया जोबोद दुखुनांथाव होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो बियार फेरेंगानि बेबायदि सासनावबो लाजिनाय मोन्दों होननानै बुंथियो बिथांमोनहा। आरो बेबायदि सासन खालामनायनिफ्राय सासन खालामियानो मोजां, जुदि सासन खालामनो हायाबा एंगारनानै होननानैबो बुंथियो। लोगोसे बुंथिबावोदि बुलडजाराव एसेबां गोहो दंब्ला गुवाहाटियाव बुलडजारनि गोहोखौ बाहाय, मानोना गासै गुवाहाटियानो मोनसे समाव बर' ट्राइबेलफोरनि हामोन होननानै बुंथियो। बर'फोरा बेयावनो रायजो जाहैगोन, जोंबो हाग्रायाव थानो गोसो गैया होननानै फोरमायथियो भटार पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय। बर'आव थानाय माखासे गामिफोरखौ बिटिआरआव सोनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावनायनि हेंथायै बाक्सा जिल्लायाव गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि दिन्थिफुंदों अबर' सुरक्षा समितिया। आरो बिटिआरनिफ्राय अबर' गामिफोरखौ दानख'नायजों लोगोसे अबर'आव थानाय गामिफोरखौ बिटिआरआव सोनो फोसावनायनि हेंथायैबो 2 फेब्रुवारियाव बन्द' फोसावदोंमोन। बे लेखायैनो बिथांमोनहा खुद्रिनाय हाबाफारिखौ लादों आरो बिटिआरखौ मानिया, बिटिआरखौ सिफायनांगौ बायदि बायदि स्लगान होनानै सोमावसारदों अबर' सुरक्षा समितिया। बिथांमोननि बन्द' फोसावनायजों बाक्सा जिल्लानि जाला, सिमला, थामना आरो गुबुन गुबुन ओनसोलफोराव बन्द'नि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों आरो मैयानि बे बन्द' फोसावनायाव बाक्सा जिल्लानि गलाफोरजों लोगोसे हान्था मेलायावबो गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि हेंथा खालामनानै बाक्सायाव सोमावसारनायनि अनगायैबो अदालगुरि जिल्लायावबो
बिटिआर सोरखारनि हेंथा खालामनानै गरखा फरायसा आफादा खुद्रिदों। थांनाय 2021 मायथाइनि जुलाइ दानावनो बिटिसिआव गरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लास फोसावनायनि उनाव दिनैसिमबो इमप्लिमेन्ट खालामैखौ लानानै बिटिआर सोरखारनि हेंथायै सोमावसारदों बिथांमोनहा आरो बिटिआरआव गरखाफोरखौ थाबैनो प्रटेक्टेड क्लास महरै इमप्लिमेन्ट खालामाबा गिथावनासिन सोमावसारनाय हाबाफारि दिन्थिफुंगोन होननानै हुमखि होदों गरखा फरायसा आफादनिफ्राय। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।